गोदो गोदो उन्दुलांनाय गथ'फोरखौ भिडिअ फट' खेबनो हामानो मा जायो आं मिथिया नाथाय खेबालासिनो थानो हायासै आं अन्थाव नुनानै। हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल मम एन्ड आबिदिया। फुंनि 5:00 जादों ओमफ्राय आं सिखारबाय नै रानिया जोंना उन्दुगासिनो दङ सासेया। आं सिखारबाय आइनो ओंखाम संनानै हरनो फुङावनो हस्पिटालाव लानानै थांगोन। बिनिफ्राय फार्स्ट डेआवनो इनसुलिन थुनो फैयोनो बिनि उनावनो जाग्रा जाहोनांगौ नालाय मेगनाथ' गेवाखैमोन मोनायावबो थाब उन्दुनाय जायाखै गथ'नि थाखायनो गथ'आनो थाब उन्दुलाङिखाय थेवब्लाबो सिखारनानै संबाय मुब्रुं मुसिनो आं सिखारनायनि सिगां मुवा सिखारनानैनो ओंखाम आरिखौ जानबायानोमोन। ओमफ्राय दा बियो जेखियानो जाया ओंखामखौ संखां इरिखां लानानै थांनो ओंखारबाय। दा जोङो थांनो ओंखारदों बा मामुनो ओंखाम हरखांनायनि उनाव बाजाराव दिनै मामुआ बाजाराव थांनो सोलाबा नालाय ओमफ्राय आङो गथ' सानैखौ रिदि रिदां लानानै थांनांगौनि गोनांथियानो गैयामोन। मानो होनोबा बाजाराव आंहा दिनै हारसिं बाजार खालामहैनांगौसोमोन नाथाय मुनुनो गस्ला नांगौनो सेन्देल नांगौनो बेखायनो बेयो थांफागोन नालाय गथ' सानैखौबो लांफानानै थांनो गोनां जाबाय। बेखायनो आं सासेखौ बाबाय सासेखौ आरो आखाइयाव हमनानै लानानै थांबाय। दा फैबाय जोङो बाजारनिफ्राय बिराद खस्थ' अयथासार सासे बिखुंनियाबो बिराद दुस्थ' उन्दैयाबो आरो गिदिराबो थाबायनो बाथारबायमोन। बाजारा मागोनि बिराद भिर जादों। दा लानानै फैबाय मेथाइ सेथाइ मैगं थाइगं मागोनि माइब्रा माइरं नालेंखर सिबिं लानानै फैबाय। बेखौनो लाबोनानै बेलेग मैगंफोरखौनो आं बायनानै लाबोनो हायासै बे भिरनि थाखायनो गथ'खौ लानानै हाबनो हायासै। दा फैबाय आङो बाजारनिफ्राय फैनानै मैगं ओंखाम संना जाखांनायनि उनावहाय आलु बागानाव नायनो होननानै एसे आलु बागानाव माबायदि जाना दं आरो जुखाम गायबावनांगौमोन ना एसे। दा नै आलुआ जोंना खुवानि मुलि सारनो मोनैनि एसे थैख्ला थैहांबायानो। दा बेखौनो जोङो खुवानि मुलिखौ सारनोसै आरो जुखाम माखासे गायबावनांगौ दङ बे जुखामखौ जोङो गायनोसै एसे आरो एसे भिन्दिनि बेगर लाबोबावदों बेखौ फोबावनोसै। सिगाङाव जा गायदोंमोन मैगंफोरा गासिबो रज'जोब्बाय। बिथाङा जुखामखौ फोलांदों आं आरो आथिंजों फबै थांदों जुखामखौ। आलु बागानखौ फिरिगासे गिदिंनानै नायनि माया रज'दों माया रज'वाखै मायाव गायफामनांगोन आरो आलुनि आलिखौ बेसेबां खोनांगौ बेखौ आं गिदिं नायनोसै। एसेबां मानसिफोरजों बुंजायो जोंनो फिसाइफोरजोंबो मिनि जायोमोन ना। बे दा आलुआ दा रज'नो थाखाय बिराद खुसि आरो ओमफ्राय आलु सारनायाव मुलि लगायनो थाखाय दैया नांदेरगौ जानायखाय आं दै लांफैफिनदों बाल्थिंसे। दा बेखौ लानानै फैगासिनो बाल्थिंसे दै थिखोनानै बिराद मेंबाय। ओमफ्राय मुलिखौ सारखां इरिखां दा गायसिगोन जोङो भिन्दि गायखांनानै आरो माखासे जोगोनाराव दै आरि लुखांबाय लुनाया आरो एसे फान्थावफोरावबो गायनायाव दै लुनोसै बिनिफ्राय थांनोसै। मोनाबायबो साना दिनै नुगोन जेखौ माबायदि थांगोन नोंसोरो नाय। सासे दङ सिगाङाव खाबथा जानानै बाबु सासे बिनिफ्राय सालायग्रा बिनिफ्राय बिनि फिसाजो बिनि उनाव आंनि फिसाला आरो बिनि लास्टआव गाखोगोन आं। जायगा थोगोन ना थोआ मिथिया बाथाम गंनै खादेरबासो जासिगोनदां नैबे लहायावसो जिरायनो मोनसिगोन आङो। फैनायाव जोङो बेटारि रिक्साजों फैदोंमोन नाथाय दा थांनायाव जोङो बेबायदि जाबनानै थांनोसै आरो ओमफ्राय लामायावसो मानसिफ्रा बिराद मिनिसिगोन जोङो खुनुरुखुम न'आव सहैबानो जाबाय आरो बाबथाब लामायाव जेबो जालाङाबानो जाबाय खैफोद आफोद इसोरनि अननायाव बेबायदिनो जोङो थांनो ओंखारबाय। न' मोनफैनाय लोगो लोगोनो न' मोनफैनायनि सिगांनो फन हरखादोंमोन मामुआ। आं सानदोंमोन दुगैखां लोबखां ओंखामखौ संगोन होननानै नाथाय हाखु दाखु लांफिनथारगोन होननानै। गाव फैनायजों ग्रोब जाफैनाय लोगो लोगोनो ओंखाम संनो थिननायखाय आं दुगैया लोबानो मामबार ओंखाम संनानै हस्पिटालाव हरनो नागिरबाय। आं सानदोंमोन आंबो थांफानानै खनसे नायनानै फैनोसै होननानै नाथाय एफा गुसुआव आरो गथ'खौ लानानै सासेथ' लांफानांगोन थांनाय जायासै आङो। मामुनो आं मामबार ओंखाम ओंख्रिखौ संनानै हरनोसै बिनि उनाव बियो लांनानै होनानै फैसिगोन जाहोनानै आरो टिफिनखौ लानानै फैखासिगोन। मानो होनोबा गाबोन फुङावबो हरबावनांगौ ना। दा संनो थाखाय बेमारियाथ' मोनजाया आइया दा बाबानो संनो थाखाय बियो लकेल दाउ लानानै फैदों बेजोंनो आरो मा संनाय जायो आलुजों संनोसै। ओमफ्राय आइया जागोननो मानामुनिखौ जानो लुगैथारदोंनो दहाय जों जानायखौ खोनानानै बेखौनो आं संनानै बेनो हरनोसै। बिनिफ्राय बाबानो दाउ लकेलजों आलुजों ओमफ्रायो कबि भाजा बेखिनियानो। बे जाहैबाय मानामुनि एवनाय दैजोंसो एवदों थावखौ बारा होआखै आइया जायाना। बेनि उनाव गाबोन सिखारबानो मुब्रुं मुसि फार्स्ट डेआवनो संनांगोन आरो गाबोनबो मानामुनि जागोन ना जानो लुगैनो हागौ बिनि थाखायनो आं दा मानामुनि हानानै सुनानै दोनखानोसै आरो लोगोसे कबि भाजा गाबोनबो जागोन बेखायनो कबिखौबो हानानै आङो सुनानै दोनखानोसै आरो गाबोन एसेल' सुस्र'नानै फुङावनो मुब्रुं मुसि संनांगोन नङाबा फुङाव बिराद हास्लाबा जायोना आंबो सिखारनाया लेट जायो आरो गथ'आ आं सिखारबानो सिखारफानो नागिरो मामिया बेखायनो
बेखौ आङो हानानै रेडि दोनखानोसै। बिनि उनाव दा आङो ओंखाम ओंख्रि संखांनायनि उनाव लकेल गाइखेर बा मुवा लानानै फैदोंमोन। बिराद साहा लोंनो लुगैबाय। लोंबोखादोंमोन दहायो आलु गायहैनायाव आब'मोननियाव, थेवब्लाबो न'आव फैनानै ओंखाम ओंख्रि संनानै मेंनानै आङो साहा लोंनोसै होननानै मुनुखौ फुदुंहोबाय। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअ'नि गेजेरजों। बाय।